मोनसे गिदिर खौरां सांग्रां जाफिनदो उन्दै बैसोनि हिनजाव हाबा खालामग्रा फिसायफ्रा फिन रायजोआव सोलिगोन उन्दै बैसोनि हिनजावसाखौ हाबा खालामनायनि हेंथायै फिसाय हमनाय अभियान फैगौ 1 सेप्तेम्बरनिफ्राय सोलिगोन बे अभियाना नंगौ बे समाव मोनसे गिदिर खौरां आयेन बेरेखायै उन्दै बैसोनि हिनजावसा हाबा खालामनाय फिसाय आरो नखरफ्रा बेबाराव हमजानायनि लामायाव बेबारनि नायबिजिरनाय आरो संदाननाया सिगांनिख्रुइ गोख्रोंसिन जागोन होनना फोरमायदों बे नैथि खेबनि उन्दै बैसोनि हिनजाव हाबा खालामग्राफोरखौ नायबिजिर हमनाय हाबाफारिया फैगौ 1 सेप्तेम्बरनिफ्राय सोलिगोन होनना आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायदों फोसावनाय लोगो लोगोनो पुलिस बिफाना गोख्रों जानायखौ नुनो मोन्दों सेथि खेबनि अभियानाव आयेन बेरेखा उन्दै बैसोनि हाबा खालामग्रा फिसायखौ हमनाया गासै 4,000निबो बांसिन फिसायखौ हमनाय जादोंमोन बेबारनि अभियाना गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जागोन होनना भारत उदांस्रि सानाव फोसावदों रायजोनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया दानिया फैदो बिथाङा मा फोरमायदों आबुङै मिथिना लानि राइज जोৱা বছৰ এই তিৰংগ পতাকাৰ তলত থিয় হৈ বাল্য বিবাহৰ বিৰুদ্ধে নিৰবিচ্ছিন্নভাৱে কাম কৰাৰ প্ৰতিশ্ৰুতি মই অসমৰ ৰাইজক আগবঢ়াইছিলোঁ বৰ্তমানলৈকে 4,000 লোকক বাল্য বিবাহৰ বাবে গ্ৰেপ্তাৰ কৰি পক্সো আইনৰ অধীনত তেওঁলোকৰ বিচাৰ ন্যায়ালয়ৰ সন্মুখলৈ লৈ যোৱাত অসম আৰক্ষী সফল হৈছে অহা সেপ্টেম্বৰ মাহত বাল্য বিবাহৰ বিৰুদ্ধে দ্বিতীয়টো বৃহৎ অভিযান আমি আৰম্ভ কৰিম মই যোৱাবাৰ তিৰংগ পতাকাৰ তলত ঘোষণা কৰাৰ দৰে পুনৰ এবাৰ মই ঘোষণা কৰিছোঁ যে 2026 চনৰ ভিতৰলৈ অসমত আমি বাল্য বিবাহৰ ব্যৱস্থা সম্পূৰ্ণৰূপে আমি নোহোৱা কৰিম আৰু অসমৰ ছোৱালীসকলক মোৰ কন্যা সন্তানসকলক এটা সুস্থ জীৱন দিয়াৰ বাবে আমি প্ৰচেষ্টা